बिबान गथायनाय समायखिरा लानाय हाबाफारियाव नोंथाङा बर' थुनलाइ आफादनि जानानै नोंथाङा गाहाय नेतारि मासिनिफ्राय जे नै समायखिरा हाबाफारियाव बाहागो लाफैबाय नोंथाङा बिथांमोननो मा आशीर्बाद होलांनो सानो? जोंनि बिसानि थारैनो जोबोद गोजोननाय मोनदों। बर' सावथुन महरगिरि आफाद एबा बर' सिने आर्टिस्ट एस'सिएशन आरो गुसुङै बेखौ बिसा होननानै बुंदों। बिथांमोना गोदान मावफुं आफाद दाबाय आरो बे गोदान मावफुं आफादनो गोजाम मावफुं आफादा दिनै बिबान गथायदों आरो बेबो माने बड'लेण्डनि आसामनि गेजेराव थानाय मोनसे समायना जायगा भैरबकुन्द'नि जि पिकनिक स्पट बेवहाय दिनैहाय बे हाबाफारिखौ लादों आरो बे हाबाफारियाव आं नुनो मोनबाय जे फैनानै बिसानि जेनोखि गोजाम आफादगिरि फुंखा महिलारि बिथां आरो लोगोसे गाहाय नेतारि गुरु पबित्र बर' बिथांमोना गोदान आफादगिरि जोंहा दीपक राबिसियारि आरो लोगोसे हालब्रि बर' गाहाय नेतारि बिथांमोननो बिबानखौ होदों आरो बेवहाय दुलाराय माने आसामनिफ्राय खना खनला जायगानिफ्राय खोब माने बासि गेदेमा सुबुंफ्रा बेवहाय बाहागो लाफैदों आरो बे हाबाफारियाव जोंहा बिटिसिनि मानिजाथाव EM प्रेस मुसाहारि बिथाङाबो गाहाय आलासि महरै बाहागो लादों। उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आंनिनो लोगो फतेन्द्र बसुमतारी बिथाङा बेवहाय फैदों आरो लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि उदालगुरि जिल्लानि आफादगिरि जोंहा कर्नेलिस दैमारि बिथाङाबो बाहागो लादों। थारैनो जों बुंनांगोन जे दिनै जि बर' जेनोखि मा होनना बुङो बेखौ जोंहा बिसा बिथांमोना मोनसे गोदान महर लानानै आवगायबोदों आरो जों बयबो मिथिगौ जे बर' हारिनि गेजेराव जोंहा गाहायै महरगिरिफोरनि जि मोनसे हालोद बियो जेरैबायदि जानांगौ जोङो बेबायदि नुबोआखै नाथाय दिनैनि दैदेनगिरिफ्रा दिनैनि बिबानगिरिफ्रा जा रोखोमनि मोनसे खस्थ' खालामदों बे खस्थ' खालामनायनि गेजेरजों मोनसे गोदान माने महर लानानै बर' हारिनि जिनोखि माखासे हारिमुनि जौगानाय बेखौ बिथांमोना लाबोदों। बिनि थाखाय जोङो बर' सावथुन महरगिरि आफादनि गासैबो बिबानगिरि आरो गासैबो बेवहाय बाहागो लानाय जायफ्रा बिबानाव गैया जायफ्रा हारिमुखौ मोजां मोनो बिथांमोननो आं बे समाव साबायखर बावदों आरो लोगोसे दायो जायफोरनाखि गोदानै बिबान मोनबाय जायफोर बिबान होबाय साथे बिथांमोना जयैनो खामानिखौ मावो मानोना गोजामनि जायनाखि मोन्दांथि बिथांमोना मावनायनि मोन्दांथि आरो गोदाननि बिबानगिरिफोरनि मोन्दांथि जेब्लानाखि बियो मोनसे गलाय गथायाव फैगोन अब्ला जोंनि हारिनि जेनोखि हारिमुखौ जोङो बेरखांहोनायाव बियो आरो साबसिन जागोन बेखौ जोङो बुंनो हायो। आं बेखायनो मिजिंथिदों जे बिथांमोना गोजाम आरो गोदान जयैनो खामानि मावनानै बर' हारिनि जे मोनसे हारिमुनि बिथिङाव जेरैबायदि जों आवगायदों बेखौ आरोबाव जोङो साथिं लांबावनांगौ बे जोंनि हास्थायनाय जोंनि लुबैनाय जोंनि मिजिं।